हेलौ रायजोफोर नोंथांमोनखौ नबजित बर'निफ्राय फिन खेबसे बरायफिनना थाफिनबाय आसा खालामो नोंथांमोना गासै मोजाङैनो दं दिनै आं नोंथांमोननि सेराव ओरैनो मोनसे गामिनि ब्लग मोनसे लाना जालायबाय थ' नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय थ' आं भिडिअखौ जागायजेननो आखायाव लानोसै गामियाव बेरायबाय थादो दैया न' जोंबोयो गामि बेरायबाय थादो Ikhtiar मंदिर के iya नै गामियाव मोनसे मन्दिर दं नैया रायजोफोर जोंनिया नै गामियाव नैया दै गोदान मोनसे माने जि PHC नि दै माने थिखांग्राखौ जोंनिया बहायबाय नै दायो जों लाइट फामबाय थादों लाइट नैया जोंनिया नैबे जाबाय PHC जोंनिया दा नैया मावदों बिथाङानो मावदों न' दिपांकर बर' बर्डआ नैया बे बर्डआ जोंनिया गुवाहाटि पानि जगान आसनि जनस्वास्थ्यकारि बिभाग अखम जों बेहायनो दै मोनलोङो दा होगासिनो दं बिसोरो नैया नै बिकासआ जोंनिया बिराद मोजां लाइन फाहामोलै नैया बिकास नंगौना सोरबा लाइन फाहामनो खाथिनिबा होजोबदां गोजाननिखौबा खाथिबाल'सा लाइन फाहामनोबा लिंहरनो हागोन बिकासखौ नैया दैनि जिथु माने गामिनि दै टेंकि माने लहानिजों दै थिखांनाय नैया बेखौ दाखालिल'सो बहायबाय बहायनानै नैया दा बिसोर लाइट फाहामबाय थादों लाइट फाहामबाय थानानै नैया गामियावनो थांनो आयं दखानाव थांनोसै नैबे जाबाय गामिनि LP स्कुल जोंनि गामिनि शिब मन्दिर बे शिब मन्दिरावनो जोंनि गामिनि गासै रायजो राजाफ्रा बेहाय फुजा फाथाल खालामनो फैयो शिब मन्दिरनि लोगोआवनो जोङो माने गासैबो आर'ज जानायफोराबो बे जायगायावनो जोंहा प्रेक्टिस खालामफैयो आरो बा बेहायनो माने थानसालियावनो गासैबो जिरायनानै माने बेहाय माने आर'ज रोजाबफैयो आरो लामाथिं नैया मटर होगासिनो दैया लोंनो हायो इखो मोजां नैया महन्तनि गारि दै फैनाया दाबो जायाखै हा जाब्र' ओइ नै खामबाय थादों तारमाने ओमफ्राय एसे दंबावो ओइ लाखै नैबे बेखौ तारमाने इयाव लामानि थाखाय जों पढ़िनो थाखाय होनो थाखाय सेस्था खालामबाय आरो इयाव सायाव लायनांगोन जोङो ओइ सायाव माने लामानि नैबे स्ट्रिट लाइटलै स्ट्रिट लाइटखौ बेसेबां बर जायो दा हरावसो मिथिगोन दा बोरहा हा मा होनदा ओइ आंनो नाहरा आंसो लाजिदो नैया जोंनि मन्दिरा रायजोफोर माबायदि नांदों नोंथांमोना जोंनि गामिनि मन्दिरखौ माबायदि नांदों कमेन्ट बक्सआव जमा हरबानो जाबाय नैया बेना लाइनखौ खाथियाव दाथारना खाथियाव आनना फैगोन सुइसगोन आरो न'खरा नामा लाइटआ जोंबाय जोंनिया दा हरावसो खोमोर Ay, may siya tara na ba tayo? नंला Mukulan na dira. ha Mukulan na dira. apa beda karena apa pun udah apa hah wah sana hah Bagi berkira mali. Kau kan saya tu no. Buat mana? Hah? Agak asyik aja.
गुमैनि मुलि लांफैदो बिदि आदसा लाइटखौ फाहामबाय खाना खागोन ना खाना खाया लाइटखौ खामखांबाय दा फिटिं खालामनांगौ दा खाना हो फिटिं खालामनांगोन दसे टाइम नांगोन बाय नेबाय थादो मोनदो हा लांना फाय आरे अखा माने गोलैगोन होनबा बुजा जेबो थाखाय जायगा गाज्रि न'खरना मारिबा बिलाइ दाबो मारिबा सानाय मेदाम आं दासो मुलि लादोंमोन मुलि लानानै मारिबा मोनना होदो हेल' गाइस अखा गोसा हाबाय नालाय गामियाव जों फिसा जिरायबाय थायोलै रायजोफोर मोजां नाङो न' जाया मोजां ना जाया खरं दानाव खानाया मोनजोब्बाय न' कमप्लिट मोनजोब्बाय न' Rồi khắp dương rồi nó LP school ini biasanya wajib seni kami LP school Boro medium ada Assamese medium dong ni ya so ada istilah light kan ya tiang hambai wei light kiting ri zeng bai para goजौ जायाखिसै bai माने गाहायावनो होबाय बेनिखाय आरो जों आरो जना नायबाय दा आरो मावनायफोरा न' गामिनि लामाफोरखौ खिथिबाय आं नोंथांमोननि सेराव लामाफोराबो खिथिया माने खिथिगोन आमेद हालामा जाजा मा जाखो दिनै दालि दाउ हा कयलार दाउ इदिनो थाखै आलासि फैदोंलाय माला आलासि फैनाय आलासिया दाउ साव जाबायलै दिनै आलासि फैबा मोजां जायो न' रायजोफोर गरम जायो न' खानाया गरम जायो आलासि फैबा गारि दोनगोन नामा हामा नायदो हा गारि सुगोन इयाव दै सुयो दै जमा खालामनायदो जोब्बाय नोंसोरनिया जोंबो एसे ओरैनो टेम्परारि टेम्परारिबो जाबाय नामा जाबाय सरकारिथ' जोंबो थांसै रायजोफोर बयबो लरायबाय जोंबो लरायनोसै Iya, bravo. Itu, belum uang. Saya kira serang deh. Serang deh. Hai.